Jangan omel guzu deh, tahu. Omel guzu deh. Hemon Busmutari, hello Bazai. Oh, oh, agay, ma khobor Hemon agay. Ma oंख्रि जानाय? Ronjita B blog. Hi agay, ma khobor Ronjita. Thank you so much आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो हेमन बसुमतारी लाइक दानाव थेंक इउ सो माच आगै हेमन लाइक होनायनि थाखाय मा ओंख्रि जानाय आगै हेमन भबानी मुसाहारि हेलौ मा ओंख्रि जाखो आब' औ जोंहा लाफा खारै ना इनिफ्राय बिलाहि बाथोन ओमफ्राय ना बाथोन आरोना आगै नोंसा मा ओंख्रि जानाय आगै भबानी अननानै खोन्थाहरदो रन्जिता ब्लग नाजों थास'सोमोन गोथावसो आगै गोथावथार नंगौ नामा ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जानाय आगै भबानी मुसाहारि जोंहा अनलाजों दाउमोन आगै नोंस्रानासो गोथावसिन आरोना दाउजों अनला रन्जिता ब्लग भबानी मुसाहारि फ्रेन्ड जानो फैदो जोंहा आगै रन्जिताया भबानी मुसाहारिखौ फ्रेन्ड जानो खावलायहरदों आरोना भबानी मुसाहारि आगैया फ्रेन्ड गैयाबा खालामना होदो भबानी मुसाहारि ट्रेक्टर फैलायबाय दावराव दावरावखा भबानी रन्जिता बि ब्लग दे फ्रेन्ड जादो दे आगैमोन नोंसोरो सापर्ट गैलायबा खालामलायदो आरोना क्रेजि हाय क्रेजि मा खबर अबाव दं फैनोबा फै रन्जिता ब्लग भबानी सापर्ट खालामगोन ना जोंहा आगै रन्जिताया सोंहरबाय दं आरोना भबानी आगैखौ सापर्ट खालामगोन ना होननानै अननानै खोन्थाहरदो आगै भबानीया जोंहा आगै हेमेना थांबाय नामा गैला सं कमेन्ट क्रेजि हाय माबायाव दं क्रेजि मिनु बसुमतारी हाय लोगो मा खबर वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच क्रेजि मा खालामदो दङ ओरैनो जनानै भबानी मुसाहारि रन्जिता ब्लग खालामगोन दे जोंहा भबानी मुसाहारिया बुंहरदो आरोना रन्जिता ब्लगखौ खालामगोन होननानै ओमफ्राय क्रेजि न'आव दं उन्दुना दाबो उन्दुना दङ नामा मोनायाखै मा मैगं जानाय क्रेजि एक्सट्रा आपडेट चेनेल हाय गाइस हाय हेल' वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ सो माच एक्सट्रा आपडेट चेनेल रन्जिता ब्लग भबानी अके आंनि भिडिअखौ 3 बा 4 मिनिट नायना सापर्ट खालामना कमेन्ट
खालामहर फ्रेन्ड आंबो नोंनिखौ खालामगोन औ नै जोंहा आगै रनजिताया भबानि आगैखौ बुंहरदो आरोना भिडिअखौ नायनानैहाय सापर्ट खालामनो थिनदों ओमफ्राय कमेन्ट हरनो थिनदों ओमफ्राय बेक खालामगोन होनना बुंदों क्रेजि स्कुलनिफ्राय दासो फैदों ओंखाम मोनजाथ'वाखै दाबो मोनजायाखै नामा जादो ओंखाम जानानै बेरायनो फैदो दख'ना नांगौ होनबा दख'ना नांगौ दख'ना नांगोन हेलौ थांजोबलायबाय नामा आगैमोना अन्नानै लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो आरोना आगैमोन जा गोजांखादो आरोना आंखौ दानिसो दुगैदो नालाय दुगैनानै ओमफ्राय माने जेकेट गानना लाबाय आं गोजांनानै भबानि रनजिता बि ब्लग जागोन दे होनना बुंहरदों जोंहा भबानि आगैया मिनु हाय मिनु आगै मा खबर अन्नानै खोन्थाहरदो मा ओंख्रि जानाय ट्रेक्टर फैदो जोंहा एकदो हाल्ला दावरावथार आरोना खोनालाया बाबु बाबु फै आदा मोना गाखोना थांबाय फै सलायनायाव गाखोना ज' हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा अन्नानै प्लिज कमेन्ट खालामदो आरोना रनजिता क्रेजि फ्रेन्ड जादो आगै औ क्रेजि आगैया थांबायसो नामा बहा थांखो थाङाखैब्ला अन्नानै कमेन्ट खालामदो आरोना नै जोंहा रनजिता आगैया फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों बाबु फैयाव दे आगैमोन अनलाइन दङब्ला कमेन्ट खालामदो आरोना थाबैनो आंनाबो नेदा स्ल' नालाय ओंखायनो थाबैनो माबा जाफैया खोमा स' जाफैयाखै क्रेजि थांबाय नामा थाङाखैब्ला कमेन्ट हरदो मिनु बसुमतारी आंनिखौबो नायना सापर्ट खालामना होदो नंगौ नै जोंहा मिनु बसुमतारी फ्रेन्डनिखौबो अन्नानै सापर्ट खालामाखैब्ला अन्नानै सापर्ट खालामना होदो आरोना आगैमोन सापर्ट खालामलायदो बाबु फैयो बाबु इदि थांनाङा इदि गोथौ बाबु गोथौथार खारबो हे माथो हाबलांदियो बाबु माथो हाबलांदो हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा प्लिज अनलाइन दंबा कमेन्ट खालामदो आरोना आगैमोन रावबो गैला खोमा थांजोब्बाय 6 जन दङ आरोना ओमफ्राय जाय दङ अन्नानै कमेन्ट खालामदो अनलाइन दङब्ला मडार्न बड' अबेनि जाखो आब'आ आगै आङो बाक्सानि आरोना बरपेटा रडनि आगै ओमफ्राय नोङो आगै मडार्ना अबे जायगानि अन्नानै खोन्थाहरदो आरोना गैला सं रावबो कमेन्ट हरथारला आगैमोना बाजोब्बाय नामा नेटानो स्ल' जाबाय थायो आरोना नुना नायफैदों आब' नेट स्ल' जाबाय आगै आंना नेटआ स्ल' जाबाय ओमफ्राय थांजोबलायबायसो दां गासैबो आंना नेटानो स्ल' आरोना बिराद
स्ल' जायो नै दा आरो मबाइलाबो बोरायबाय नालाय हें जायो आरोना गोसोखां बर' हाय हाय आगै गोसोखां थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा ओंख्रि जानायलाय दिनै खोन्थालायदो आगै हा माबा दोनखादो सं खुरनानै हायना दोनखादो थांजोब्बाय आगै रनजितायाबो थांबाय खोमा आरोना सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो खोमथा मुसाहारि हाय आब' उरां फारां मोनफैबाय आंबो नंगौ नामा आगै थेंक इउ स' माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आगै खोमथा मा खबर आरो मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो गोसोखां दान लाइक दान आरोना आगै थेंक इउ स' माच आरोना लाइक होनायनि थाखाय ओमफ्राय सोरबाफोर होआखैब्ला अननानै होदो दिनैबो लेट जादों फैनाया गोजां बोथोरनि नालाय जानाय लोंनायावनो मोनाखायो दानिया थांजोबलायबायनो मा आगैमोना खोमथा मुसाहारि मोजां आब' उरां फारांनो नोंहालाय बोरै दं मोजां दंथ'यो आरोना आंहाबो आगै खोमथा ओमफ्राय मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो मानो उरां फारां जानांगौ जाखो आकाशदि हाय हाय आकाशदि वेलकाम माय लाइभ स्ट्रिम थेंक इउ स' माच आहार बाबे कि खबर बर'ना एसामिस मोनथिला आरो आं ओरैनो एसामिस होनहरबाय अमा खि मोनामदो हेलौ आगैमोन सोर मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो खोमथा मुसाहारि आगैना दालिसो आब' नोंहालाय मा ओंख्रि मोनजाखो जोंहा ना दिनै लाफाजों नामोन आरोना लाफा खारै ना बिलाहि बाथोन ओमफ्राय ना बाथोन आकाशदि प्लिज सापर्ट काम आंनि चेनेलखौबो आगैया बर'सो आरोना आगैनि चेनेल आकाशदि आगैनि चेनेलखौबो सोरबाफोर सापर्ट खालामाखैब्ला अननानै सापर्ट खालामनानै होदो आरोना ओमफ्राय जाय सापर्ट खालामलायाखै अननानै सापर्ट खालामलायदो आरोना ओमफ्राय गोसोखां बर' ना भाजा आरो दालि जहल आरो तिथा केरेला नंगौ नामा तिथा केरेलाया आंनि थाखाय फेभरेट आरोना मार गोथाव मोनखायो गोथावानो आगै गोसोखां रनजिता ब्लग मडार्न बड' फ्रेन्ड जागोन ना आगै नै जोंहा आगै रनजिताया मडार्न बड'खौ सोंहरदों आरोना फ्रेन्ड जानो नामा होननानै अननानै फ्रेन्ड खालामलायदो नै जोंहा आरबि एन्टारटेनमेन्ट हाय हेलौ आरबि एन्टारटेनमेन्ट थेंक इउ स' माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आगै एन्टारटेनमेन्ट अननानै खोन्थाहरदो लाइक दान होननानै बुंदो थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय आरो एसपि स्टेटास हाय आगै थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय खोमथा मुसाहारि आंजों सोर फ्रेन्ड्स गैया अननानै फ्रेन्ड्स गैया जादो उरां फारांनो नै जोंहा आगै खोमथाजों जाय फ्रेन्ड्स गैया फ्रेन्ड खालामनानै होदो आरोना ओमफ्राय खालामलायदो एबाग्लारि हाय फ्रेन्ड हाय मा खबर आगै एबाग्लारि मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो आकाशदि निउ भिडिअ आपल'ड नुबाय नायफैदो आब' आरो गाइसमोन दे आगै नायगोन नै जोंहा आकाशदिया निउ भिडिअ होदो आरोना अननानै गासिबो नायहैब्लानो जाबाय मडार्न बड' आब' रनजिता बि भ्लग जागोन नै जोंहा आगै मडार्ना बुंहरदों आरोना जागोन होननानै बुंदों गोसोखां बर' बाग्लारि हाय नै जोंहा आगै गोसोखाङा बाग्लारिखौ हाय होनहरदों SSB बड' ब्लग्स हेलौ बाजै आं फैबाय नोंनि लाइफआव थेंक इउ स' माच अननानै खोन्थाहरदो आरो मा खबर रनजिता बि भ्लग मडार्न अके होनहरदो आरोना जोंहा आगै रनजिताया मडार्नखौ आरबि एन्टारटेनमेन्ट मडार्न बड' आंजों जइन जादो दे प्लिज नै जोंहा आरबि एन्टारटेनमेन्टआ मडार्न बड'खौ जइन जानो थाखाय खावलायदों आरोना अननानै जइन जाब्लानो जाबाय
हायना बर' मा ओंख्रि जाखो आब'? औ जोंहा लाइ खारै नाजों आरोना ओमफ्राय बिलाहि बाथोन आरो ना बाथोनमोन आगै हायना। अननानै मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो आगैया। अरबजित हाय औ हाय आगै मा खबर वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव। ए बाग्लारि मोजां नोंना दालि जोंना दालिसो औ नंगौ नामा आगै जेबो नङा। नयमि सान दैमारि हाय फ्रेन्ड्स लाइक दानाव थेंक इउ स' माच आरोना नयमि आगै लाइक होनायनि थाखाय। आरो मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो औ। ए दे एस एस बड' ब्लग मा खालामबाय दं बाजै? औ आं दायो ओरैनो जाखांनानै दसे जिरायदो आरोना ओमफ्राय लाइफआव दसे फैबाय नोंसोरजों सावरायलायनो। खोमथा मोसाहारि हायना बर' प्लिज फ्रेन्ड जादो दे उरां फारांनो। औ नै जोंहा आगै खोमथाया हायना बर'खौ फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों। हायनाया थाङाखैब्ला अननानै फ्रेन्ड जाब्लानो जाबाय आर बि एन्टारटेनमेन्ट। अरबजित 222 फैदो जयेन जाफैदो दे प्लिज। नै जोंहा आगै एन्टारटेनमेन्टआ अरबजित आगैखौ जयेन जानो थाखाय खावलायदों आरोना अननानै जयेन जाब्लानो जाबाय। सापर्ट गैयाबा खालामलायदो। ए बाग्लारि हेल' गोसोखां नै आजा ए बाग्लारिया आगै गोसोखांखौ हेल' होनहरदों। गोसोखां आगैया थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामदो आरोना। रनजिता बि ब्लग गोसोखां बर' फ्रेन्ड जादो दे आगै फुल भिडिअ नायना सापर्ट खालामना कमेन्ट हरदो। औ नै जोंहा आगै रनजिताखौ गोसोखां बर'खौ फेन जानो थाखाय खावलायहरदों। भिडिअखौ फुल वाट्च खालामनानै सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोननो थिनहरदों आरोना। जे बड' स्टेटास हाय आब' औ हाय आगै मा खबर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच। नयमि सान दैमारि जाहा आलु मटर बयलार बेदर लाइ मैद्रु अ नंगौ नामा आगै गोबांथार सं मैगङा आलु मटर बयलार बेदर लाइ मैद्रु गोथाव जोबोद गोथाव। गोसोखां बर' मा खबर नोंना ए बाग्लारि औ नै जोंहा आगै गोसोखाङा बाग्लारिखौ ए बाग्लारिखौ सोंहरदों आरोना मा खबर होननानै ए बाग्लारि मोजां होनहरदों। आं बिराद स्पिड फरायदों आरोना गोबां जानायखाय स्पिड फरायदों। मडार्न बर' बुजियासै आं जोंहा आगै मडार्न बर'आ बुजियासै होनना खोन्थाहरदो आरोना। माखौ बुजियासै माने माखौबा बुजियासै होनखौ आं मोनथिथ'ला आरोना। ए बाग्लारि दे आंखौ सापर्ट खालाम। नै जोंहा ए बाग्लारिखौ जाय जाय सापर्ट गैया अननानै सापर्ट खालामदो आरोना। रनजिता बि ब्लग ए बाग्लारि फ्रेन्ड जादो दे औ नै जोंहा रनजिता आगैया ए बाग्लारिखौ फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों। अननानै जाय सापर्ट गैलाया खालामलायदो। हायना बर' आब' गुमैयालाय औ नोंसा गुमैया दासो फैनानै फोथाराव दंहैयोमोन आरोना ओंखाम जाफैदों। जे बड' स्टेटास खबरा मोजां दे दिनैनि दिनाव औ नंगौ नामा आगै मोजाङैनो थानांगौ। ओमफ्राय मा ओंख्रि जानाय जे बड' स्टेटास अननानै खोन्थाहरदो। ए बाग्लारि रनजिता नोंना दं अ दंखायो होनना बुंहरदो आरोना आगै ए बाग्लारिया रनजिता आगैनिखौ। रनजिता बि ब्लग हायना बर' फेन जानो फैदो नै जोंहा आगै रनजिताया हायना बर' आगैखौ फेन जानो थाखाय खावलायहरदों। हायना आगैया थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामदो। गोसोखां बर' रनजिता बि ब्लग सापर्ट खालामबाय आं औ नै जोंहा गोसोखां आगैया रनजिता बि ब्लग चेनेलखौहाय सापर्ट खालामबाय होननानै बुंहरदों आरोना। रनजिता बिया बि ब्लग अके आगै होनहरदों जोंहा रनजिताया। खोमथा मोसाहारि मेसेजआ मानो रिट्रेक्टेड जाखो ना दानफिनखो आगै खोमथाया? अननानै खालामहरफिनदो कमेन्ट ना आंनियावसो नुजाफैयाखै मोनथिला। एस एस बड' ब्लग हायना बर'खौ सापर्ट खालामना थिनलै बाजै आंनि चेनेलखौ प्लिज अननानै। औ नै जोंहा एस एस बड' ब्लग आगैनिखौ हायना बर' आगैया जुदि सापर्ट खालामाखैब्ला सापर्ट खालामना होदो आरोना। ओमफ्राय सोरबाफोर जुदि एस एस बड' ब्लगखौ सापर्ट खालामाखैबा गैयाब्ला अननानै सापर्ट खालामना होदो। आरो आगैयाबो जाहाथे बेक खालामफिनगोन आरोना कमेन्ट हरब्लानो जाबाय। ए बाग्लारि रनजिता नों खालामखाय नामा रनजिता? औ जोंहा ए बाग्लारि आगैया सोंहरदो नामा रनजिताखौ नों खालामाखै नामा होननानै सोंहरदो नामा? हायना बर' दा नायगोन दे आं औ जोंहा नै हायना आगैया दा नायगोन होननानै खोन्थाहरदो आरोना। जाय जाय सापर्ट खालामदो अननानै कमेन्ट हरना दोनहर आरोना ओमफ्राय गाबोनो बेक खालामफिनब्लानो जाबाय। लोगो लोगो खालामनाङा गाबोन खालामफिनदो कमेन्ट हरना दोनहर कमेन्टखौ नायनानै बेक खालामफिनगोन। ए बि ब्लग
गुड इभिनिं एबि ब्लग थेंक इउ स' माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गुड इभिनिं आगै मा खबर अननानै खोन्थाहरदो निजोरा नार्जारि हेल' आब' आंबो फैबाय थेंक इउ स' माच आगै निजोरा आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आरो मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो आरोना हायना बर' खालामगोन दे आब' एस बड' ब्लगखौ सापर्ट नै जोंहा हायना आगैया एस बड' ब्लगखौहाय सापर्ट खालामगोन होनना बुंहरदों आरोना एस बड' आगैया दङब्ला अननानै कमेन्ट खालामदो खोमथा मुसाहारि निजोरा फ्रेन्ड जादो उरां फारांनो आंबो बेक सापर्ट खालामफिनगौ नै जोंहा आगै खोमथाखौ आगै निजोराया सापर्ट खालामाखैब्ला अननानै सापर्ट खालामनानै होदो आरोना जोंहा आगै खोमथायाबो सापर्ट खालामफिनगोन हो दलद गेलेदे बादे बुदलायनाङा दे दलद गेलेदे ओमफ्राय हा गेलेनाङा दिया दे मोजां गेले मोजां गेले दै दलद गेले आरो लामायाव थांना गारि फैयो ए बाग्लारि हायना फ्रेन्ड जाया नामा नै जोंहा आगै बाग्लारिया बाग्लारिया हायना आगैखौ सोंहरदो आरो फ्रेन्ड जागोन ना जाया अननानै सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामलायदो ओमफ्राय निजोरा नार्जारि अके होननानै बुंहरदों रन्जिता बि ब्लग फ्रेन्ड्स आं स्क्रिनशट मारिना लाबाय सोरनिखौबा सापर्ट खालामाखैब्ला नायना सापर्ट खालामना होगोन आं नोंसोरबो आंनिखौ फुल भिडिअ नायना सापर्ट खालामना हो आरो कमेन्ट खालाम नै जोंहा आगै रन्जिताया गासैनिखौबो स्क्रिनशट मारिना लाबाय आरोना ओमफ्राय लासै उनाव सापर्ट खालामगोन होननानै बुंदों ओमफ्राय सोरबाफोर सापर्ट खालामाखैबा आगैनिखौ सापर्ट खालामनो होनदों खोमथा मुसाहारि हायना बर' प्लिज सापर्ट खालामदो उरां फारांनो आंबो बेक सापर्ट खालामगोन जोंहा आगै खोमथाया हायना आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना हायना आगैया खोमथा आगैनिखौ सापर्ट खालामाखैब्ला अननानै सापर्ट खालामनानै होदो ओमफ्राय आगै खोमथायाबो बेक खालामगोन होनना बुंहरदों आरो ने दे थां नोंसोर लामायाव गेलेथों नांबा थां ओमफ्राय गारि फैयो दे लामा थाराव गेलेना दै हा गेलेना दे दलद गेलेथां LG फेमिलि ब्लग हाय आब' आंबो फैबाय थेंक इउ स' माच आरोना LG फेमिलि आगै ब्लग मा खबर आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच हायना बर' जागोन दे फ्रेन्ड जोंहा हायना आगैया जागोन दे होननानै बुंहरदों आरोना एस बड' ब्लग हायना बर'खौ कमेन्ट हरना दोनना थोनलै बाजै नै जोंहा एस बड' ब्लग आगैखौ हायना आगैया सापर्ट खालामनानै कमेन्ट हरनानै दोनहरनो थोनदों आरोना ओमफ्राय आगै एस बड'आ माने उनाव बेक खालामगोन हायना आगैया सापर्ट खालामना कमेन्ट हरना दोनहरबानो जाबाय हायना बर' खालामगोन होनना बुंदों आरोना जोंहा हायना आगैया खालामखागोन रावबो खालामालाफानो थाया आरोना खालामलायब्लासो जागोन गावजों गावनो आरोना एस बड' ब्लग हायना बर' कमेन्ट हरना दोन दे नै जोंहा आगैया फिन खेबसेबाव आरो बुंहरदों आरोना हायना आगैखौ कमेन्ट हरना दोननो थाखाय LG फेमिलि ब्लग अननानै आंनिखौबो सापर्ट खालामदो आंबो खालामगोन जोंहा नै आगै LG फेमिलि ब्लगखौबो अननानै सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरोना जाय खालामाखै ओमफ्राय जोंहा LG फेमिलि ब्लगाबो सापर्ट खालामगोन एस बड' ब्लग दे जागोन नै जोंहा एस बड' ब्लगआ जागोन होननानै बुंदों आरोना खोमथा मुसाहारि फ्रेन्ड्सफोर आंजों फ्रेन्ड्स जाबाथाय आं बयखौबो भिडिअ नायनानै कमेन्ट हरजोबो उरां फारांनो भिडिअखौ नायनांगौ आरोना जोंहा आगैयाबो भिडिअखौ नायनानैसो कमेन्ट हरो होननानै बुंदों आरोना आंबो नायो भिडिअखौ नायनानैसो कमेन्ट खालामखायो आंबो भिडिअखौबो नायनांगौ आरोना भिडिअ नायाबाथाय वाच टाइमाबो जाखाया नालाय ओरैनो कमेन्टल' हरब्लाबो जाया आरो सापर्टल' खालामब्लाबो जाया भिडिअखौबो वाच खालामनांगौ एसे फुल वाच खालामनांगौ आरोना फुल वाच खालामबासो नोंबो आंबो खालामलायब्लासो नोंनाबो बारायगोन आंनाबो बारायगोन आरोना भिडिअफोरखौबो नायनांगौ अननानै भिडिअखौबो नायनानैसो कमेन्ट बा सापर्ट खालाम आरो नेटानो मानो इदि जाबाय थायो नेटानो बिराद स्ल' जाबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामोन गोसोखां बर' बाग्लारि मा ओंख्रि जाखो जोंहा आगै गोसोखाङा बाग्लारिखौ मा ओंख्रि जानाय सोंहरदोंमोन आरोना थांलाय लांबायसो खोमा एस बड' ब्लग दे जागोन हायना बर' जोंहा एस बड' ब्लगआ हायना बर'खौ जागोन होनहरदोंमोन रन्जिता ब्लग
ए बाग्लारि आगै र' बाबु सिरथा ए बाग्लारि आगै चेक खालामना कमेन्ट खालामगोन आं मानोना इमान मानसिनि नटिफिकेशन जे जोंहा आगै रनजिताया ए बाग्लारि आगैनिखौ चेक खालामनानै कमेन्ट खालामगोन होननानै खोन्थाहरदों आरोना रुपालि माहारि आंखौबो सापर्ट खालामदो सनाफोराव नै जोंहा थेंक इउ स माच आरोना र' रुपालि मोसाहारि आगैया दासो फैदों जानांगौ थांबायसो नामा आंना नेटाबो प्रब्लेम जादोंमोन ओमफ्राय जाय थाङाखैब्ला जोंहा आगै रुपालि मोसाहारिनिखौ जाय सापर्ट खालामाखै अननानै खालामना होब्लानो जाबाय आरोना मदान बड' आब'ना मनिटाइज जाबाय नामा आब' जायाखै आगै आंना मनिटाइज जायाखै आरोना वाट्स टाइमानो जायाखै जेबोआनो मानोना भिउसबो फैया नालाय गैया वाट्स टाइमबो जायाखै लैथो ब्लग चेनेल हाय मा खबर आं दिनैसो नंगौ नामा आगै थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय लैथो आगै ब्लग थांबायसो नामा आं मिन्थिला आंना नेटआ प्रब्लेम जाना होदोंमोन नालाय नेट बिदिनो प्रब्लेम जाबाय थायो आंना मानोबा नांनो नागिरला न'आवबो बारा नांबांनाङा रनजिता ब्लग रुपालि फ्रेन्ड जानो फैदो नै जोंहा आगै रनजिताया रुपालिखौ फ्रेन्ड जानो लिंहरदोंमोन आरोना थांबायसो नामा मिन्थिला थाङाखैब्ला अननानै कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना आगै रुपालि गोसोखां बर' रुपालि हाय नै जोंहा आगै गोसोखाङाबो रुपालिखौ हाय होनहरदोंमोन रनजिता ब्लग आं गोसा गोसा थाब थाब फरायनोसै आरोना कमेन्टआ गोबां जाबाय नालाय रनजिता ब्लग लैथो ब्लग चेनेल फ्रेन्ड जानो फैदो नै जोंहा आगै रनजिताया आगै लैथो ब्लगखौबो फ्रेन्ड जानो थाखाय खावलायहरदों ए बाग्लारि मदार्न साब्स खालामदो नै जोंहा ए बाग्लारि आगैयाबो मदार्न आगैखौहाय साबसक्राइब खालामनो थिनहरदों आरोना अननानै खालामलायदो बाबु इथि थांनाङा फैयाव निजोरा नार्जारि खोमथा आंखौ सापर्ट खालामग्रोदो अननानै आंनिखौबो नोंनिखौबो नागिरना मोनाखै जोंहा नै निजोरा आगैया खोमथा आगैखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायदों आरोना अननानै ओमफ्राय बेक खालामगोन कमेन्ट खालामना दोनहरबानो जाबाय मदान बर' ए बाग्लारि अके सिउर नै जोंहा आगै मदाना सिउर होनना बुंहरदों आरोना ए बाग्लारिखौ ए बाग्लारि निजोरा नार्जारि आंना सापर्ट दंना गैया जोंहा आगै ए बाग्लारिया आगै निजोराखौ सापर्ट दंना गैया सोंहरदों आरोना ओमफ्राय थांबायना थाङाखै अननानै कमेन्ट खालामफिनदो जे बड' स्टेटास मदार्न बड' आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामना होदो आंबो नोंनिखौ बेक खालाम ना होगोन दे नै जोंहा आगै जे बड' स्टेटासआ मदार्न बड' आगै चेनेलखौ आंनि चेनेल मदार्न बड'नि चेनेलखौहाय सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना आगै जे बड' स्टेटासआ अननानै मदार्न बड'आबो सापर्ट खालामाखैबा आगै जे बड' स्टेटासनिखौ सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आगै जे बड'आबो बेक खालामफिनगोन आरोना स्टेला नार्जारि हेलौ हाय आगै स्टेला मा खबर थेंक इउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एस बड' ब्लग हाउ दे जागोन दे बाजै ना मा होनखो दे जागोन दे बाजै निजोरा नार्जारि ए बाग्लारि दंथ' दङो होनना बुंहरदों आरोना निजोरा बाग्लारिया ए बाग्लारिखौ निजोरा नार्जारिया ए बाग्लारिखौ दङो होननानै बुंहरदों आरोना ओमफ्राय ए बाग्लारिया होनना बुंहरबाय गोसोखां बर' मदार्न नोंखौ सापर्ट खालामबाय आं नै जोंहा आगै गोसोखाङा मदार्नखौहाय सापर्ट खालामबाय होननानै बुंहरदों आरोना ए बाग्लारि एस बड' साब दंना गैया ए बाग्लारि आगैया एस बड'खौहाय साबसक्राइब दंना गैया सोंहरदों मदार्न बड' जे बड' स्टेटास अके दान जोंहा मदार्न बड' आगैया जे बड' स्टेटासखौ दान होननानै बुंहरदों आरोना नोंसोर मानो इथि थांदो हा ओरै फै दिया ओरै फै इथि थांनाङा एम्फौ थायो एस बड' ब्लग कमेन्ट हरना दोन दे ए बाग्लारि आंदो जोंहा एस बड' ब्लग आगैया कमेन्ट हरना दोननो थाखाय खावलायहरदों आरोना ए बाग्लारि आगैखौ स्टेला नार्जारि मोजां आब' सना नोंहालाय आंनाबो मोजां दंथ'यो आरोना आगै ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आगै अननानै खोन्थाहरदो मदार्न बड' गोसोखां बर' थेंक इउ जोंहा मदार्न बर'आ गोसोखां बर'खौ थेंक इउ होननानै बुंहरदों आरोना एवारि ब्लग हाय रिजु आगै आब' थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर आब' सना ओंखाम जाबायना जायाखै आरो मा ओंख्रि जाखो अननानै खोन्थाहरदो गोसोखां बर' अके होनना बुंहरदों जोंहा गोसोखाङा लिसा मोसाहारि निजोरा नार्जारिखौ
आंखौ बानायबाय आंखौ बानायदो देयार नै जोंहा लिजा आगै फैदों दासो लिजा आगैयाहाय निजोरा नार्जारिखौ बानायबाय होननानै बुंहरदों ओमफ्राय गावखौबो बेक खालामफिननो थाखाय खावलायहरदों आरोना निजोरा आगैखौ लिजा नार्जारिया लिजा मोसाहारिया निजोरा नार्जारिखौ वारि ब्लग लाइक दान रिजु थेंक इउ स माच आब' लाइक होनायनि थाखाय स्टेला नार्जारि दे आंखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर आंबो बेक खालामफिनगौ जोंहा स्टेला आगैखौ जाय सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरोना आगै स्टेलायाबो बेक खालामफिनगोन ओमफ्राय वारि ब्लग मोजां आगै रिजु आब'निया मोजां आंहाबो दंथ'यो दे आब' मोजाङानो ओमफ्राय मा ओंख्रि जानाय आब' सना अननानै खोन्थाहरदो स्टेला नार्जारि जोंहा ओंख्रिया सबायजों नामोन आब' सना नोंस्रालाय सबायजों ना गोथावानो सं जोंहाबो दिनै लाफा खारैजों ना आरोना ओमफ्राय ना बिलाहि बाथोन ओमफ्राय ना बाथोनमोन बर' फेमिलि ब्लग हाय लोगोफोर आंखौबो सापर्ट खालामदो नै जोंहा बर' फेमिलि फैलायबाय हाय लोगोफोर सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरोना नोंसोरो जाय सापर्ट गैलाया अननानै सापर्ट खालामलायदो स्क्रिनशट खालामनानै लादो बाग्लारि माथ' देखायलायनो हरदों एस बड' मा दाखालिनो हरदों एस बड' दाखालिनो हरदो होननानै बुंहरदों आरोना बाग्लारि आगैया एस बड'खौ वारि ब्लग जाखांबाय लाफा खारै आरो नामोन नंगौ नामा आब' सेम दे जोंहाबो लाफा खारैजों नामोन आरोना आब' गोथावानो आरोना स्टेला नार्जारि गोथाव नोंसाबो आब' नंगौ नामा आगै बाग्लारि लिजा लोगो जादों नै जोंहा आगै बाग्लारिया लिजाखौ लोगो जानो थाखाय खावलायहरदों आरोना थांबायसो नामा लिजा आगैया थाङाखैब्ला कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय सापर्ट खालामलायदो आरोना बाग्लारि लिजा बेखौ फरायखांबाय आङो थांजोब्बायसो नामा ओमफ्राय 13 जन दङ ओमफ्राय अननानै कमेन्ट खालामदो आरोना सापर्ट खालामनोसो थांदो खोमा फैलायबाय सारितासिम थागोन आरोना आङो आगैमोन बारा गोबाव थाया आंबो रुपालि सरगियारि हाय आब' हाय आगै मा खबर रुपालि थेंक इउ स माच आरोना आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय हायना बर' गुमैखौ लाफा आब' नोंसा गुमैया गैथ'वा आरोना आगै बाहेरावसो दङ मालाबा लाफागोन दे खोमथा मुसाहारि मडार्न बड' आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज सापर्ट बेक उरां फारांनो नै जोंहा आगै खोमथानिखौ जोंहा आगै खोमथाया मडार्न बड'खौ सापर्ट खालामबाय होनना बुंहरदों आरोना मडार्न बड'आबो अननानै खोमथा आगैनिखौ बेक खालामफिनब्लानो जाबाय जेबो स्टेटास लिजा मुसाहारि थेंक इउ आंबो नोंनिखौ दा बेक खालामना हैगोन नै जोंहा आगै जेबोद'आ लिजा मुसाहारिखौ थेंक इउ स माच होनना बुंहरदों आरोना दा उनावहाय बेक खालामगोन होननानै बुंहरदों एस बड' ब्लग हरदोंमोन बाग्लारिया आपाय अपारि आं नों चेनेल बुजियासै आङो मा होनदोंबा हरदोंमोन बाग्लारिया आं नों चेनेलखौ सापर्ट खालामना मोनाखै बाग्लारि फेन एस बड' आगैया हरदोंमोन होनदों नामा बाग्लारिया मोनाखै अपाराय आं बुजियासै आं आगै मा होनहरदों सापर्ट खालामना मोनाखै बाग्लारि सापर्ट खालामनो मोनाखै होनदों नामा नेट गैयिदों जानो लाजिलाय आङो मोजाङैनो हानांगौ नेटनि थाखाय जासिगोन बारा गोबाव थाला आरोना आंबो कमेन्टआबो हेल' लिजा आंनाव नोंनि कमेन्ट फैयाखै
अन्नानै कमेन्ट खालाम लिजा आगैनि जोराया आगै लिजाखौहाय कमेन्ट खालामनो खोन्थाहरदो आरो ना कमेन्ट फैयाखै होननानै ओमफ्राय सापर्ट खालामनो खोन्थादो ओमफ्राय बेक खालामफिनगोन होननानै बुंदो मडार्न बड' नोंखौनो नायगासिनो आब' जि सुइट नों मडार्न बर' आगैया आंखौ बुंदो नामा औ आंथ' सुइट नङा र' मा थेंकिउ स माच आरो ना सुइट नङाब्लाबो होननायनि थाखाय होनलाय खोमथा मुसाहारि हायनाया आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय हायना औ हायना जागोन दे आंनिखौ प्लिज सापर्ट बेक उरां फारांनो जोंहा आगै खोमथाया हायना आगैखौहाय सापर्ट खालामबाय होनना बुंदों आरो ना अननानै बेक खालामफिननो थाखाय खावलायदों औ बेक खालाम सापर्ट खालामबाय दे आंनिखौबो प्लिज सापर्ट खालाम बेक खालामफिनब्लानो जाबाय आरो ना हायना आगैयाबो गोसोखां बड' आं दोनथ'नोसै आंना चार्जिं गैला लाइनबो गैया औ नंगौ नामा आगै दे थेंकिउ स माच आरो ना आगै गोसोखां दसे समब्लाबो आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय गाबोन फैफिनब्लानो जाबाय एस एस बड' ब्लग हाय होनहरदो ओमफ्राय हा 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 मिनि हरदो लिजा मुसाहारि ए बाग्लारि बानायबाय बेग बानायदो आंखौ औ लिजा मुसाहारिया ए बाग्लारि आगैखौ बानायबाय होनहरदों आरो ना ओमफ्राय बेग खालामफिननो थाखाय खावलायहरदों ओमफ्राय एवारि ब्लग जायफोर गोदान सापर्ट खालामदो गाइसमोन दा मोनायाव रिटार्न वाउसो दा मोनायाव रिटार्न खालामगोन दे आगै सनाफोर औ नै जोंहा एवारि ब्लग आब'नि चेनेलखौबो जायफोर सापर्ट खालामाखै अननानै सापर्ट खालामना होदो आरो ना जाय गैया ओमफ्राय जोंहा आब'आबो बेक खालामफिनगोन कमेन्ट हरनानै दोनहरबानो जाबाय जोंहा आब'आ बेक खालामफिनखागोन एवारि ब्लग आं एसे बिजि जाथ'बाय दे दा अफिसावसो दं माने औ नंगौ नामा आब' दे जेबो नङा आब' थेंकिउ स माच आरो ना दसे समब्लाबो आंजों हेफाजाब होनायनि थाखाय गाबोन फैफिननो हायोब्ला आब' सम मोनोब्ला किसान खाख्लारि हाय आब' मा खबर औ मोजां आगै मा खबर नोंना आगै किसान खाख्लारि थेंकिउ स माच आरो ना आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय हायना बर' मा जब मावो मादैया वारि ब्लगा औ मा जब मावोथाय आंबो मिथिया आरो ना हायना आगैया सोंहरदों एवारि आब' ब्लगखौहाय अननानै दङब्ला खोन्थाहरदो बिजिसो जाबाय नामा आब'आ अफिसावसो दङ नालाय ए बाग्लारि जागोन दे आं गाबोन 24नि उनाव खालामगोन औ नै जोंहा आगै ए बाग्लारिया गाबोन बेक खालामगोन आरो ना 24 घन्टानि उनाव गोसोखां बर' गासैनिसिमबो लाभ इउ आं थांथ'नोसै आंना चार्जिं गैया औ दे थेंकिउ स माच गासैनिसिमबो लाभ इउ होनहरदो जोंहा गोसोखां आगैया ए बाग्लारि लिजा गाबोन 24नि उनाव खालामगोन नै जोंहा गाबोन खालामगोन होनदों आरो ना लिजा आगैखौ ए बाग्लारि आगैया मडार्न बड' दे आब' सि इउ एगेन बाय आंबो टिउसनसो फोरोंगासिनो थांबाय औ दे थेंकिउ स माच आरो ना आगै मडार्न बिदिनो आगै मला सम मोनब्लाथाय गाबोन फैफिनब्लानो जाबाय थेंकिउ स माच दसे समब्लाबो आंजों हेफाजाब होनायनि थाखाय लिजा मोसाहारि निजोरा हरबायमोन मोननै कमेन्ट हरबाय आं लिजा आगैया निजोरा आगैनो कमेन्ट हरबाय होनना खोन्थाहरदो आरो ना मोननै ओमफ्राय चेक खालामब्लानो जाबाय आगै निजोराया नयनस्रिस लाइभ ब्लग हाय आब' गुड इभिनिं मा खबर औ जोंहा नयनस्रिस आगैया दासो फैदों आरो ना हाय आगै मा खबर गुड इभिनिं आंना मोजां दंथ'यो नोंना मा खबर JHR ब्लग फैदोंमोन माथो दानफिनबायसो कमेन्टखौ ना आंनावसो नुजाफैयाखै मोनथिला आरो ना दङब्ला अननानै कमेन्ट खालाम हरफिनदो आरो ना JHR ब्लगआ किसान खाख्लारि दे गोदानफोरा सापर्ट खालाम औ दे आगै किसाननिखौबो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला सापर्ट खालामना होब्लानो जाबाय बिखुंगुर बर' हाय आब' औ हाय आगै थेंकिउ स माच आरो ना बिखुंगुर आगै आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय मा खबर मा मोनदो इयाव हो लेथ्रा बारियाव मा मोनदो जलदि खारजोब नै मोनगोन लेथ्रा बारियाव मानि हो आरो हा गेलेबा मोनखाबाय आंदो दलद गेले थांजोबलांबायसो खोमा नयनस्रिस लाइफ आंनाबो मोजां आब'
खामानि एसे बिजि दंमोन आबा नंगौ नामा आगै खामानि थाखागोन नोंहा आरो समा जाबाय नालाय आलासिफोर जानो थाङाखै नामा आगै नयनस्रिसा बिखुंगुर बर' लाइक दानाव थेंक इउ स माच आरो ना बिखुंगुर आगै लाइक होनायनि थाखाय आरो सोरबाफोर अननानै लाइक होआखैब्ला होनानै होदो आरो ना हायना बर' बाबुआ मा खालामबाय दं आबौ बाबुआ एकदम दुस्थु खालामबाय दं आरो ना आगैमोन एकदम हा गेलेलाय माबा माबा थांनायनि जायगाफोरथि थांबाय दं बिसोरो खोमथा मुसाहारि नयनस्रि आं नोंनिखौ सापर्ट खालामबाय दे प्लिज सापर्ट बेक उरां फारां नै जोंहा आगै खोमथा मुसाहारि उरां फारांखौ नयनस्रि आगैयाबो सापर्ट खालामना होब्लानो जाबाय आरो ना खोमथा आगैया नोंनिखौ खालामबाय होननानै बुंहरदों आरो ना बेक खालामलायब्लानो जाबाय कमेन्ट हरनानै दोनहरदो ओमफ्राय भिडिअफोरखौ वाट्स खालाम आरो ना वाट्स खालामनानै सापर्ट खालामब्लानो जाबाय ओमफ्राय खैथा जाखो सारिथा जासिगोन आंबो बारा गोबाव थाया आरो ना आगैमोन मोनालायबाय सारिथा दिनैबो फैनाया लेट जालायबाय आंना आरो नेटआबो गेजेर गेजेरनो प्रब्लेम होना होयोना इयावनो टाइमा थाङो नयनस्रिस लाइफ आब' थांथ'वाखै र' आलासि जानो दिनै बन सिनदोंमोन बन सिनबाय नामा आगै दे इरफान अनसारि हेलौ हाय आगै इरफान अनसारि मा खबर आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स माच आरो ना इरफान आगैया अबे जायगानि अननानै खोन्थाहरदो आरो ना नयनस्रिस लाइभ ब्लग अके आं गाबोन खालामगोन दे जोंहा आगै नयनस्रिसा गाबोन खालामगोन होनना बुंहरदों आरो ना गाबोन कमेन्ट हरना दोनहरब्लानो जाबाय गाबोन बेक खालामगोन बिखुंगुर बर' आब'आ मा ओंख्रि जानायमोन जोंहा आगै लाफा खारै ना आरो ना ओमफ्राय बिलाहि बाथोन आरो ना बाथोनमोन आगै खुंगुर नोंना मा ओंख्रि जानाय आगै बिखुंगुर अननानै खोन्थाहरदो सोरहाबा दाउ खावनाय मोनामबाय सोरहाबा दाउ बुथारदो खोमा आरो ना दाउ गां खावनाय मोनामफैदो हेलौ आगैमोन थांजोब्बाय नामा थाङाखैब्ला खेबसे खेबसे कमेन्ट हरबावदो आरो ना आंबो बारा गोबाव थाला दोननोसै मोनाबायबो बिदिनो दसे समब्लाबो फैबानो जाबाय आरो ना आगैमोनाबो आंखौ हेफाजाब होफैबानो जाबाय गाबोनबो फैफिनबानो जाबाय आरो ना आगैमोना निजोरा नार्जारि मा ओंख्रि जानायमोन आब' नोंसाव जोंहा आरो ना लाफा खारै ना ओमफ्राय बिलाहि बाथोन आरो ना बाथोनमोन आरो ना आगै नोंस्रालाय मा ओंख्रि जानायमोन आगै निजोरा हायना बर' दे आब' आं थांथ'नोसै हासबेन्डआ लांनो फैबाय आं न'आवसो दं बाय आब' ओंखाय नंगौ नामा आगैया न'आवसो दङ माने न'आव थांदो आरो ना हासबेन्डआ लांनो फैबाय जेबो नङा आगै थेंक इउ स माच आरो ना दसे सम आंखौ हेफाजाब होफैनायनि थाखाय गाबोन फैगोनखौ आसा खालामबाय आरो ना हायना आगै सम मोनब्ला फैयोब्लानो जाबाय एस बड' ब्लग दानासै नामा बाजैया दाननासै नामा बाजैया माने बुजियासै आं आगै एस बड'आव मा होनखो निजोरा नार्जारि दे बिदिब्ला बाय आब' दे थेंक इउ स माच आगै बाय आरो ना सोरखौ होनहरखो ना हायना आगैखौसो होनहरखो निजोरा नार्जारि जोंहा अनलाजों दाउ नंगौ नामा आगै गोथाव आरो ना दहाय सोंखांबायमोन नामा आङो बावगारफिनदों आरो ना बिखुंगुर बर' दालिसो आब' आलु बिन भाजि गोथावसो आगै बिन भाजियाबो खोमथा मुसाहारि दे दे होमब्ला आंबो ओंखारथ'बाय आब' बाय बाय उदांखौ मासागै खोमथा गाबोनखौ फैफिनगोन होनना आसा खालामबाय आरो ना दसे सम हेफाजाब होनायनि थाखाय थेंक इउ स माच बाय बाय एस बड' ब्लग आं बेस्थ'आव दंमोनलै बाजै नंगौ नामा आगै दानथ'वाखै अब्ला आंखौसो होनहरदोंमोन आरो ना दानथ'वाखै आंबो दोननोसै बारा गोबाव थाला नै सारिथा जाबायानो 5 मिनिट 10 मिनिट थाबावनोसै नामा नयनस्रिस लाइभ ब्लग
गोथावथार आब'नि ओंख्रिया नंगौ नामा? बयबो गोथावथ' होनगासिनो। ओमफ्राय बिखुंगुर बर'नि जोरा फ्रेन्ड सापर्ट खालाम दे। जोंहा आगै बिखुंगुरा आगै निजोराखौ सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना। आगै निजोराया थांबायसो नामा? हायना बर' फैगोन आब' सना औ दे थेंकिउ स माच आरोना आगै फैब्लानो जाबाय। हायना बर' निजोरा नार्जारि बाय आगै अनै जोंहा हायना आगैया आगै निजोराखौ बाय होननानै बुंहरदों। आगै निजोराया थाङाखैब्ला कमेन्ट खालामदो। थांबायसो नामा आगै निजोराया? मोनाबाय नालाय मोसौफोर लाबोसोबाय लामाथिंजाय। लिजा मोसाहारि दे आब' आंबो ओंखारथ'बाय आंबो टिउसन लादो उन्दैफोरखौ दोनथ'बाय आब' सना औ दे थेंकिउ स माच आरोना आगै लिजा। जोबोद मोजां खामानि टिउसन लानांगौ ओरैनो दाथा। थेंकिउ स माच आं लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय आरोना गाबोन फैफिनब्लानो जाबाय। मिरा फौजि फेमिलि हाय औ हाय फ्रेन्ड मा खबर? थेंकिउ स माच आंनि लाइफ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय। बिखुंगुर बर' हायना आब' सापर्ट खालाम दे अननानै। हायना आब' हायना आगैया थांबायसो नामा? थाङाखैब्ला नै बिखुंगुर आगैया सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरदों आरो ना अननानै कमेन्ट हरदो थाङाखैब्ला थांबायसो जानांगौ। मिरा फौजि फेमिलि स किउट अ थेंकिउ स माच आरोना फ्रेन्ड मिरा फौजि फेमिलि। हायना बर' खालामगोन आगै सना नै खालामगोन होनना बुंहरदो जोंहा हायना आगैया थाङाखै। बिखुंगुरखौ खालामलायब्लानो जाबाय जाय जाय सापर्ट गैया ओमफ्राय कमेन्ट खालामना हरना दोनहर ओमफ्राय गाबोनो बेक खालामफिनब्लानो जाबाय आरोना। थांजोब्बाय नामा आंबो दोनसै र' 5 मिनिट आरो 5 मिनिट बाव 5 मिनिटनि उनाव दोननोसै आरोना आंबो। बारा गोबावबो थानो हाया मोनाबायबो नालाय फैनायाबो लेट जाखा 3ता बारखानासो फैदों ना आङो। 3:30 जाफ्रामदो खोमा। 3ता 15 ना 10 आव फैदो। थांजोब्बाय नामा आगैमोना? एम नार्जारि मिक्स फेमिलि हाय फ्रेन्ड औ हाय फ्रेन्ड। थेंकिउ स माच आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय एम नार्जारि मा खबर अननानै खोन्थाहरदो। बिखुंगुर बर' हाय लोगोफोर जानो लोगोफोरा थांजोब्बायसो नामा? थाङाखैब्ला अननानै खनसे कमेन्ट हरफिनदो आरोना लोगोफोर। नो इन्ट्रेस्ट लाइफ दं आब' औ जोंहा आगैया दङ अननानै कमेन्ट खालामब्लानो जाबाय। थांथ'वाखै ओमफ्राय सोरबाफोर दंबावोबा अननानै कमेन्ट हरफिनदो। आगै नो एन्ट्रिसखौ आं मोनसे सोंहरनोसै आरोना आगै नो एन्ट्रिसनि जानो गोनां माबाया जानो गोनां हासबेन्डआ मा खामानि मावो मा जब मावो अननानै खोन्थाहरजागोन नामा आगै? मोनथिनो लुगैदो आरोना। मिरा फौजि फेमिलि मा ओंख्रि जाखो फ्रेन्ड? जोंहा लाफा खारै ना ओमफ्राय बिलाहि बाथोन ओमफ्राय ना बाथोन मोनो आरोना फ्रेन्ड। ओमफ्राय नोंस्रा मा ओंख्रि जानाय अननानै खोन्थाहरदो। ओमफ्राय जोंहा मिरा फौजि फेमिलिया फ्रेन्डआ अबे जायगानि मोनलाय अननानै खोन्थाहरनाय। हायना बर' आं थांथारनोसै आब' नोंखौ गारना थांनो बादोंमोन जेबो नङा आगै खामानि थायो नालाय बयहाबो। दे थेंकिउ स माच आरोना हायना आगै गाबोन फैफिनबानो जाबाय। ओमफ्राय गासिबो बाय होनहरदो आगै हायनाखौ आंबो दोनखानोसै बारा गैला। मोनाथारबायानो। साना गुसुं जाबाय नालाय ओंखायनो थाब थाब मोनायो आरोना दिनैथ' आरो बोथोरा जा थान्दाखामोन ना। फुङावहाय खुवायानो एकदम खोबखायाखै आरोना 11तासिम 12तासिमहालागै थाथारदों खोमा। थान्दा सान्दुंआनो गैयामोन 11तासिमहालागै। नो इन्ट्रेस्ट लाइफ नलबारिनि आब' आरो आंनि जानो गोनां हासबेन्डआ जेबो जब मावा माबाफोर बिजनेसफोर मावो जानो हागौ आरो ना मावालासिनोथ' थाखानाय नङा।
आगै नयनस्रिस माबा मोनसेथ' मावखायो जानांगौ नलबारिनि आरोना खाथिनियानो ना होमब्ला बारा गोजाननि नङा खाथियावनो जानांगौ बारा गोजानद्रायबाबो थांनो हाया फैनो हाया आरोना मिरा फौजि फेमिलि नाजों अलकबि फ्रेन्ड औ नंगौ नामा गोथावानो आरोना लोगो ओमफ्राय मिरा फौजि फेमिलि आं बाक्सानि फ्रेन्ड औ बाक्सानि मा जायगानि अननानै खोन्थाहरदो आरोना मिरा लोगो मिरा होनोसै आङो नयनस्रिस औ हाजिरासो मावोलै आब' नंगौ नामा आगै जेबो नङा आगै थेवबोथ' ओरैनो लाइफआव ओरैनो थायाना जेनेबा मोनसे नङा मोनसेथ' खामानि मावो बेस्थ' दानि जुगाव आरो मोनसे नङा मोनसे खामानि मावाब्लाथ' जाखाया नालाय जेखि जाया जोंहानियाबो जेबो मावखाया मिरा सालबारिनि अ नंगौ नामा आगै फ्रेन्ड मिराया सालबारिनिसै आरोना अब्ला बारा गोजाननि नङा आंबो नै आनान्द खाथिनि सिनायो जानो हानाय खुस्राबारि आरोना जोंना खुस्राबारि गोलै खुस्राबारि सकआव थाङो सालबारिनिब्ला सिनायगोन बारा गोजाननि नङा आरोना अब्ला खाथिनिनो सफैबाय मिराया नयनस्रिस लाइफ औ वाव होनदो औ सिनायो औ दे मालाबा लोगो मोनगोन आरोना अब्ला लोगो माब्लाबा रडफोराव थांब्ला बा अबावबा सालबारिफोराव थांबा लोगो मोननोबो हानाय नुबा माथो होब्लानो जाबाय आरोना लोगो मिरा फौजि जागोन दे अ जागोन दे आंबो दोननोसै नामा मोनाबायबो आरोना लोगोफोर आंबो दोननोसै खेबसे अननानै अनलाइन दङब्ला बाय बाय हरदो आरोना अननानै कमेन्ट हरदो खेबसे बाय बाय लोमजादों नामा आब'आ लोमजायाखै आगै ओरैनो आरो एसे गगा मोनदो आरोना थान्दा नालाय दायो दै गुसु लोंनाय दै गुसु दांनायदो ओमफ्राय आं माने दानिसो दुगैदोंमोन नालाय ओंखाय गोजांनानै गानखाना लाबाय आरोना जेकेटखौहाय ओरैनो लोमजायाखै एसे गुजुनाय जादों एसे दे अब्ला आगैमोन आं दोनथ'नोसै नामा अननानै खेबसे कमेन्ट हरदो अनलाइन दङब्ला सोरबाफोर बाय बाय हरदो आरोना दोननोसै आंबो थान्दा जासोगारदों बोथोरा औ आगै थान्दा दिनैनो फार्स्ट खुवा खोब्बाय आरोना बिराद सानालागै खोबदो जा मिरा फुजिया हरबाय बाय औ थेंकिउ स' माच आरोना मिरा लोगो बाय गाबोन अननानै सम मोनोब्ला फैफिनब्लानो जाबाय आरोना मालाबा लोगो मोनगोन अब्ला आंबो दोननोसै आरोना आगैमोन नयनस्रिस आगै बाय हरनोसै नामा जागैमोना अनलाइन दङब्लाबो खायसे ना कमेन्ट खालामा आरोना मोजां मोना नामा सातजोनानो दङ ओमफ्राय कमेन्ट हराखै बायो आरोना बरिं मोनो खोमा जेबो नङा लाइक खालामना होब्लानो जाबाय आरोना सोरबाफोर लाइक खालामाखैबा अननानै अके आब' बाय बाय थेंकिउ बाय बाय औ थेंकिउ स' माच आरोना आगैमोन गासैनिसिमबो आंनि लाइफ स्ट्रिमाव जइन जानायनि थाखाय थेंकिउ स' माच दसे समब्लाबो हेफाजाब होनायनि थाखाय बयनिसिमबो थेंकिउ स' माच ओमफ्राय आंबो दोननोसै आरोना दायो ओमफ्राय गाबोनो अननानै सम मोनोब्ला बयबो फैफिनब्लानो जाबाय दसे सम अब्ला बाय बाय लाभ इउ अल दोनबाय आरोना आगैमोन
अके आब' आं नाजागोन औ दे आगै जागोन जेबो नङा सम मोनब्लासो आरोना सम मोनाब्लाथ' आरो मुवा बेस्थ' थायोना